8था गंसे रिक्सा आरोना गोलैगोन खारनाङा मानो गालांखो बाबा असदाखा इनै मालाबानो मोनहैबायानो ओरैबादि अपमान आंनि फिसाफ्रा खारनानै रिक्सायाव फिसौ गाखोबाय दाना रिक्साया मालाय मानसि हमखानायसो ओंखारफिनजोबनांबाय खारनो नाङा बेफोराव लाजिया नामा नों मानो खारनानै फोरोंनांगौ हो खारो नामा बेबायदि आखाइ मोनला मोजाङै थाबायनांगौ दाबसेयाव थांलागा मानसिया बिदि खारो नामा नोंनो फोरोंसिगोन आखाइखौ बिराद दुस्थ' माने महा दुस्थ' हमथा आखाइ मोजाङै आखाइ खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मासे जौखौहाय महर लानो सोनाफोर दामगै फेब्रुवारिफोरा जोबोद मोजाङै हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना थ' सिगांनि ब्लगसाव नानि बार्थडे समाव आं जेरै बुंदोंमोन आथुर बिथुर केक हादोंमोन टाइम सर्ट बिराद इमारजेन्सि होननाया थ' खारना बेनो आरोना माने जों सिदा सिदि ओंखारबाय जेराव थांनांगौ बेवहाय आरोना ओमफ्राय नै काजलगाव बाजार मोनफैलायबायमोन रबिबार बाराय नालाय काजलगावआवथ' बिराद गिदिर बाजार जायो थ' ओंखायनो एसे लालांबाय आङो आंना बिमामोन माखासे बिनिफ्राय नायग्रा दङ कमेन्ट हरो नुफ्रांबायगोनदां खियानि होननानै आरोना ओरैनो ब्लगसावनो नाथाय गैया आं मोनथिला नुफ्लांबायदोंबा कमेन्ट हरलाबायबानो जाबायहाय ओमफ्राय बे काजलगाव बाजारावनो आंनि बिसिना बोराय एसे बायग्रोबलायनायाबो हरिकमाल बेयावनो लांफैदों आरोना माने बिराद मोजां मोजां बिसिनाबो मोनो दाम खमनिबो मोनो गुवारबो मोनो गुसेबबो मोनो फैसानि सायावसै आरो ओमफ्राय इमारजेन्सि लांफैयो नालाय एकदम गुवारल' खिन्थु दाम खमनिखौनो लानानै थांदों आरोना ओमफ्राय फैयै फैयै जोङो नै साफागुरि मोनबाय आरोना आङो माने आगोलाव जिरायदों नालाय ओंखायनो आङो ब्लगखौ लानो हायाखै मानो होनबा उनाव बिराद फर्टिक मानसि दङमोन क'क्राझारनिफ्राय साफागुरिसिम आरोना गाखोलाय ओंखारलाय ओमफ्राय साफागुरियाव फुरा खालि फिसालायाबो उननि सिटावसो जिरायनो मोन्दोंमोन दासिम बेयाव फैबाय दसे नेगोनदां बिसोरो ओमफ्राय जों रौना होफिनसै नै साथामजों ओमफ्राय सनाफोर बार्थडे जाबाय नालाय 3 बोसोर जाबाय नालाय फिसाजोखौ माबा दिनै देरसिननाय नुबाय थाबाय आरोना आङो जाम्बि जाम्बि बिमानि नोजोर नालाय ओमफ्राय केक जानानै फैनाय साहा लोंनानै फैनाय ना जा उदैया ओरैबायदि थोन मोन्दोंना बारा बुरजा जायाखै होमबाबो जिरायथुमनाय जाबायना आरो दख'ना माइदि खोथों खानाय ना गाख्लासिगोन नामा उदैयानो होनलायनाय आरोना ओमफ्य जेने थेने ओमफ्राय आं दख'नाखौ फुरुंलायनानै लाबाय साफागुरियाबो आजिखालि फुरा फ्लाइअभार गोजासैना नै गोजौजोंबो गाहायजोंबो होननायसो जानोसै सिगाङाव बिदि नङामोन ना सुबिदासिन जाबाय दाना गारिया ओरै थाफैयो ग्रोब ग्रोब आरोना बारस'नानै फैनांला सिगांनि बायदि डाइरेक्ट ससे मोनबाबो एथबां प्रब्लेम जाला आरोना नै ओमफ्राय सेन्देल थेन्देल खुनानै लाबाय ओरैबायदि गरम आयौ मा होनो सान्दुं गैया अखाबो गैया खिन्थु रुख'जोबनाय आरोना थानो हाया ओमफ्राय आंहा सेन्देलाथ' बेनोसै जेरावबो सोलिनाय आरोना दासान्दि एसे महर दंबावो नालाय ओंखायनो आलासि जानाय अबेबा थांनाय बाजार बुजार जानाय बेखौनोसै आरोना अननानै बायना होनाय नालाय एकदम नागारथारला ओमफ्राय बेहाथ' मा बुंनो जुथासो गानोनो गरमनि सायाव गरम ओमफ्राय गारिया थाथ'बाथ' मा होनो नै गावसोर ड्राइभार जारलाहाय जोंजोंबो गोलोमफ्रुजोब्बाय आं फिसायै सुनो हालाय गोलोमदै फुगारनां आयै नायसाय गोलोमदै बिदै गोजासै जारलाहाय ओमफ्राय दान्दिसे उनावनो रौना हाबफिनलायबाय मा होनो गेरग'बारि होननायखौ हाबबाय मेन सर'निफ्राय माने गावस्राबोनांगौ नालाय बिजनि हाबबाय आरोना ओमफ्राय दिनै रबिबार बाजार ना बिजनियावबो जोंहा बाजार गिदिर जायो आरोना नै मा होनो बौ बाजारानो होनो खिन्थु आगोलाव आङो बिदि बाजार खरस खालामनाङामोन ना जोङो मिन्थियामोन बाबायानो खालामबाय थाखायोमोन नालाय बुधबार आरो रबिबाराव जोंना बाजार जायो बिजनिया आरोना थ' बाबायानो फैबाय थायोमोन बेनिफ्राय आङो बाबा एसे सोलाबा जाबासो आं एसे फैदोंमोन आरोना होमबाबो आं बिजनिनि बाजारफोरखौनो मोजां मोनथियामोन आरोना दा जेरै क'क्राझारनिखौ गावनो बुरै गाहेला जाबाय नालाय जेरै जाबाय थायो बिजनिखौनो आं बेबायदि मोनथियामोन आरोना नै बेबायदि बाजार जायो मा जायो होननानैहाय सिदा बै बाजार गिदिराव थाङोमोन आरो फारसेथिं आरो बाजार गिदिर जाबावो फायखारिफोर फानग्राया बेयावसो थाङोमोन जारलासो आंजोंबो माने जेराव खम बेयावसो होसोलाङोमोन साइकेलजोंसो फैयोमोन आरोना बिदि फिलफिलि जेबोआनो गैयामोन बै समाव आरोना आंबो एसे आगोल समनि मानसिसो नालाय दासो एकदम न' सेरावनो फिलफिला नै आरो बेबायदि ओमफ्राय ओरै कलेज लामा थांबाय एथबांबो गैखायामोनलै आगोल समावहाय जों थानाय समाव आरोना कलेजाव फैबाबो एथ' बिदि बायदि बाजार नुनाय मोनखायामोन उनावसो फुरा भिर जादों ओमफ्राय फैयै जों बास स्टेन्ड मोनफैनोसै आरोना माबाखौ मा होनो जेराव जों थांबा क'क्राझाराव थांबा गाखोलाङो ओमफ्राय बेयावनो सिदा सिदि फुराना बास स्टेन्डआव लाखिया माने विंगारफ्रा क'क्राझारनिफ्राय फैनाया बे बलांगुरि बास स्टेन्ड होननायाव थाफैयो आरोना
डाइरेक्ट ओमफ्राय आहा बेजों फैबाथाय साइडथिं बारखाबाय नालाय सुबिदासै आरोना रिक्सा गाखोदो फिउल' जोंनो फुरा जोबथा गाखोग्रा आरोना ना बाबा बाखि गाखोयो ओंखारो जोंहा डाइरेक्ट क'क्राझार टु बिजनि जोंनो गोलाव गाखोग्रा पेसेन्जार रिक्सा लानानै ब्लडनोसै फैदो लोगोफोरा ओमफ्राय आङो सफैबाय आरोना स्टानावहाय माने जोंहा दाखालि जाय मादैया गोमालांदों बे मादैनि सारादु दं आरोना दिनै लास्ट हाबा होनना बुङो जायखौहाय ओमफ्राय आङो थफ्ला थफ्लिखौ आइमोनाव हाबनानै दोनबोबाय रावबो गैखायामोन ओमफ्राय जों फैबाय थानाय लामायावसो आइमोना उल्था थांदोंमोन आरोना दुगैनो होननानै थांदों खोमा आइया आरो फिलिफिलिजोंनो डाइरेक्ट फैबाय आलासि आदामोन लोगो मोननानैहाय मा सना र' ओमफ्राय एकदम जेरै बेनि सिगाङाव आं बार्थडे ब्लग होदोंमोन ना बे बार्थडे ब्लगाव जा ओंखारदों 6टा बाजियाव दुगैनानै बेनो आरोना आङो दासो फैनानै एसे गोलोमदै फुगारस्रा फैबाय मेंग्रुबोबाय आरोना ओमफ्राय आङो ब्लग लागोन ना लायाथाय आलासि दुमसिजों रायलायहोनलाय गोबां बेस्थ' जाखासिगोन ओमफ्राय गामिनि आनैमोन मादैमोन बाजैमोना जोंखौलाय लाला ब्लगाव होनदों आरोना सोरबा सोरबा ओमफ्राय आङो बिदि स्रां स्रां ब्लग लानाय नङा मानो होनबा गोबां आलासि फैदों आंबो दासो मादैनि माबायावबो खुलुमनानै खुलुमखांबाय फिसाफोरखौबो एसे खुलुमस्रांबाय बेनिफ्रायहाय आं दा एसे आलासि दुमसिफोरखौ वेलकाम खालामग्रायाव थानोसै आरोना खामानि मावग्रायाथ' गामिनिफ्रानो मावखायो नालाय जोंहा बाहागि खुरमा बा गामिनि खाथि खालानि ओमफ्राय आङो बिदि वेलकाम खालामग्रायाव थाथ'नोसै आरोना गासिबो फैजोबदों बोरैबाबा आं लानाय जायोबा एसे एनै क्लिप लानो हागौ आरो लानाय जायाबा गाज्रि मोननो नांला आरोना आलासि दुमसि होंगो दोंगोथारनै मामबार न'आव थांब्रनानै फैयो आं फिसिया जा गोलोमफ्रुबाय गस्लाया बद्रा रोजा जागा होननानै आरोना बिराद आलासि दुमसि फैदों बेसेबांबा गोबावजों लोगो मोनलायदों इमसनेल मोनलायबाय मबाइल लानो सोलाबा मबाइल दांनो समय गैया आरोना थ' सिखादों ओमफ्राय आं आइमोनाव फैबाय आरो ओरैबायदि कटना गस्ला एकदम सिंनि गेन्जि गाननाया सिजोब्बाय होननानै आं जिन्स नालाय गरम मोनबाय खुनोसै होननानै लाबोबाय आङो फैनानै खुवा गस्लाया जेबा गोनां चक्लेट एसे दङ आरो बेयाव फैनानै सानैसो बिमाया फैसा एसे सोना होबाय सोरबा 50 सोरबा 100 गस्लाखौनो खुला आंबो जे हाफ पेन्ट माबा होनो जेबा गोनांखौ लाबोनो रोङासै ओरैसो फैबाय आङो मिनिथावथाव दा लानानै थांसै आं दा बुरखायाखाय गानहोनो हायो ना मायो गोलोमफ्रुबाबो जाला खालि नै बुथामखौल' खेवनानै होबाय आङो मानो फैथारखो दे आं आसुरितहाय थांफिनसैलाय सनाफोर एकदम आलासि दुमसि आरोना बिराद गोबावजों लोगो मोननाय थ' थांसै थ' बा मालाय आमाइजों एसे बामजानो मोनबाय आरो बेखौनो गानफिनसै आरो गैला मोजां नुदों ओमफ्राय सिंनि गेन्जिखौ दांलाय खनसे सेस सिजोब्बाय गैला फैदो थांफिनसै जानाय नंला स्कुटिजोंसो फैदोंमोन आरोना जाबाय लोगोफोर आलासि दुमसि थांस्रांबाय गामिनिफ्राबो जोबस्रांबाय ओमफ्राय आसनखौबो बोखारबाय बे बावनाय आसनखौहाय बेनिफ्रायहाय मा होनो मावनाय दांनायफोरखौ माने खेमसेनो मोनायाव ओंखाम जाहोखासिगोन आरोना बिदिनो 7टा साराय 7टा 8टा बिदियाव जाहोखायोनो आगोलफ्रावथ' अखानायैसो नियम दङमोन अखानायैसो जाहोनाय ओमफ्राय सोरबा मोनायावबो जाहोफिनो जोंनि गामिना खिन्थु आं जाखिनि मोनबोदों गोदो सिख्लायावहाय अखानायैसो मोनजाफिनदोंमोन आरोना माने मावनाय दांनाय दिना माने मावनाय दांनायफोरखौ अखानायैसो जाहोफिननाय बिदि मोनबोदोंमोन आरो ओमफ्राय दा गोदान नियम दिहुनबायनो बिसोरो स्रां स्रिं खालामखानाय माने जिदिना खर्म बिदिनानो मोनायावहाय माने सेस खालामखानाय आरोना सारदखौल' ना हाबाखौबोथ' आं बेखौ मिथिला सारदखौल' दां आंनि आइडिया आरोना ओमफ्राय आङो नै एसे दै सिराथ' नङा दैहि मिस्थि जानो नागिरदों आरोना जा गरम मोनबाय आलासिफोर जाखोन्दा ओमफ्राय नै फिसाजोआबो उन्दुलांबाय आंना बेस्रा मेंबाय दोखो एबारना फिसालाया दुगैनो थांबाय फिसाजोखौ बेयावनो लुस्र'खांबाय आङो गस्ला लाबोनानै आरोना गयसे जानानै लागोनसै स्रां स्रिं जाथ'बाय आरो एसे ओमफ्राय बे बावनायाव जाखांनाय फैसाया बेखौ रायजोआव ज' दोनबाय बेनिफ्राय एसे मा होनो थान्दा लायबाय आरोना गरम दिन नालाय बयबो ज' लोंबाय रायजो राजा मावग्रा दांग्राफोरा ओमफ्राय मा होनो फैसाबो सादोंमोन सिगाङावहाय ओमफ्राय मालाबानिफ्राय सारनायानो जाला जाहैदों ओमफ्राय फैसा सारस्लायस्लाय होननानै माने जाग्रा लोंग्रा बिदि लायो आरोना गोदो जोङो उन्दैयावथ' आयु 10 फैसा सारेना आथोना खम फैसा खनोमोन सोरबा गामियाव देरनायफ्रा खननो मोनो जानो हागौना आं हले बिराद खनोमोन मोनोमोनबो गोरा राखेंखें नालाय फैसा खनबाथाय ओरैबायदि मोनोमोन आरो ओमफ्राय बे फैसाखौ न'आव लांनो हामा होननानैहाय लगे दखानावहाय बायनानै जाहैलायबाय थ' जोंनि समाव 10 फैसा 5 फैसा सब सोलियोमोन माने बिदि सोलिनायखौ मोन्दोंहाय
एसे आगोल जुगनि मानसि नालाय मोन्दों आरोना दिनै साराखसै बेखौनो सोंबाय बायदोंमोन आङो फैसा सारा नामा होननानै मिनिनासो थैनोसै आरोना नोंबो खननो नागिरदोंमोन नामा होननानै थ' सारासै थान्दा लाबोनानै बयनोबो एसे एसे लोंबाय आरोना भिडिअ'आथ' आं रावखौबो लायासै ओमफ्राय आं नैबे बाजैमोन मादैमोन मावनायखौनो एसे लानोसै हायो दुमथाराना होननायसो बिराद मावोहाय गोदि मोदि अना खाना खाथि खालानि जाथि बंस' एसे भिडिअ लादां नैबे बाजैमोन मावनायखौ बिराद मावो अन्थाव बाथावनो आयु हटेलफ्रावबो खथ' मावनो हागोन ने बाजै हागोन नाथाय जों बिदि गैया जोंहा गामियाव खर्म जाबा बिदि आरोना दाउ गोदानायखौ नामा ओमफ्राय नैबे दा मोनानि सुरु खालामफिनबाय आरोना दांफिनबाय ना मा होनो सिलक दांफिनबाय मोखांफोरखौ लायाहाय आङो नोंसोरखौ अना खाना मोखांफोरखौ लाया आं लाजिनाङा दा मोनानि अखानायै फुङावसो आं सिदा सिदि दुगैखांनानै खर' मर' लोबखांनानै नोंथांमोननि खाथियाव हाजिर जाफिनबाय आरोना मैयाथ' ब्लगखौनो फोजोबनो हायासै आरो खामानिबो जाहैबाय खामानियाथ' आंहा बारा गोसो होसारनानै मावनो मोना आखाइ आथिं मेव मोनजोबो नानिनि जुनैनो बेनो सिथाबबाय थायो नालाय बे उन्दुखांनानैसो एसे मावनो मोनदों आरो आं मोनायावहाय थ' मबाइल सबाइल एकदम मादैनि रुमाव गोदोनानै थाबाय थादों रावबो लानानै जे भिडिअ सिडिअ खालामनो बिदि समय गैया माने खामानि भिर नालाय ओंखायनो आं इदि लुला देखायनो हाया आरोना थ' नोंथांमोनखौबो एसे खिन्थाबाय आङो जोंहा मा जालांखो होननानैहाय बेनो आरोना ओमफ्राय नै अखा हाबाय आं मैया गाननाय जियानो आइनाबो आंनाबो जाब्रासो सानबाय आं गाबोन फुङावनो सुगोन रानगोन बोद गैया थेवबाबो खर' माथा मैयानि गोलोम फुनाय आयै 6टा बाजियाव दुगैनाय नङामोन दालाय नानि बार्थडे खालि बिनिफ्रायथ' फैबाय दुगैनो बहा समय मोनखो हरावबो बहाथो माबायावसो सफैबाय जोङो बे मादैमोननिफ्राय मा होनो 11:30 सफैदों आरोना अबहाय दुगैबावनो आथिं आखाइ सुनानै ड्रेस गाननानै ओरैनो उन्दुबाय ओंखायनो नै फुङाव सिखारस्लाब मोनि आंना खामनाया बेनो जाबाय आरोना खर' माथायाथ' आंना साननै थाखाया मानग्लुंजोबखायो ओमफ्राय आरो लोगोफोर मोनसे जा इन्टारेस्टिं आरोना जोंथ' आरो फुङाव केकखौ हानानै फैखाबायानोमोन बेनिफ्राय आरो 7:30 ना 8टासोआव बिमादैमोनहा हाबावनांगौ खनसे नानिनि केक हाबावनांगौ होननानै आरोना लायब्रबनानै गावसोरनो बिजनियावहाय ओमफ्राय हाबावनायसै ओजों आरो हाग्राया हाला मानसि बुरजायाव लाजिनानै थैनोसै गाबगुलायबाय गथ'खौ गाबगु खुगु खनसे हाहोबावथारबाय आरोना बिमायानो उफसो होननांबाय फुङाव बेसेबां एक्साइटेडलि हादोंमोन रावबो गैयियावसो जोंना बार्थडे खुंबा रावबो गैयियावसो खुंनांगोन आरोना माने एबारनि बार्थडेया थिग जादों खिन्थु मोनायाव गाबगु खुगु बेस्रा खुनुरुखुम हाना होनानै ओमफ्राय गथ'फोरा राननानै जाबाय आरोना माने बेबायदि मखा ज' बारे बारे मोनबाय थाया होननानैहाय माने खालामदों आरोना खालामनानै होबावदों गावसोरनो अननानैहाय ओमफ्राय बार्थडे जाग्राया खुनु एक्साइटेड गैयाना इन्ट्रेस्ट गैया इसिबां मानि ओमफ्राय जालांबाय आरो जेने थेने थ' बिमादैमोननिसिमबो थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय दा आङो बेखिनि ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि गुसुं ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो साहा लोंनोसै आइया साहा फुदुंबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय आइनि एकदम गोलोमदै सोबखांग्रा मालाय गान्दु खोबग्रा बोरायखौ गाननानै स्रायो आरोना